लोगोफोर रिमजिम अखा हागासिनो नै नाय अखा बिराद अखा जों नै दंफां सिङावसो एरसोना दङ नै नाय फाग्लासो नोगोर अखा हादों बारबो बारदों नै खोलो एकदमबारे जोङो दा खाट्रा मजादार भिडिअ बानायनो नागिरदों आरो लोगोफोर नोंसोर नायलांदोल'। हाय लोगोफोर नै आं दा कसेप मारिनो नागिरदों फकदान बेसेबां हायो नोंसोर नायलांदो आरोना सांग्राल' जा सांग्रा मारिनि आं तामामनो ओरै लानोसै ओरै लानोसै halalay ragu bersama memari ya kalau minta pasah ayo raming deh ramai ramai